बिनि गुदिखौ नागिरब्ला खालि नैबेल' थ' बियो एसे माने गावनिख्रुइ माने फिसायनिख्रुइ एसे माबासिनाव जाय माने गारियाव थिखांनानै फिदिंनो हायो जायहा थाखा फैसा दं जाय माने ओरै गोदान बोथोरनि बैसागोनि मागोनि बोथोरै बेरायहैनो लाङो जायनाखि मास मोनसेयाव 5,000 6,000 थाखा बिउटि पार्लाराव थांनायनि फैसा हरनो हायो थ' बेबायदि फिसाय नागिरनानै थांदों ओरै साइसखौ नुयो आरोखि नायोबाथाय मेक्सिमामखौनो आरोखि मेक्सिमामखौनो आरो बिनि अनगायैबो मा नुबावो दानिया सिख्लासा गथ'खौबो सासे हिनजाव गोनांखा हौवाजों खारफालांदों दा बिनि आन्दोआवबो बेनो दं एखेयानो सारियास जोंनि साननाय हनायफ्रा माने गारि गंसे नांगौ बिल्डिं नांगौ ज' देलायनो थाखा फैसा नांगौ ओरै बेरायनो नांगौ जायनि थाखाय जोङो माबाखौबो सिख्लासा हिनजावफोरखौ गासिखौबो बुङाखै आरोखि जायफ्रा थांबाय बिसोरबो बे सानस्रिजोंनो बोरायब्लाबो थाखा फैसाखौनो नोजोर होनानै थांनाय बायदि नुहुरो आरो जोंनि गामियाव समाजारि जि बन्धन जि माबा बेखौ मा होनना बुङो समाजनि जिथु माबा नेमखान्थि बे नेमखान्थिया गैया जालांदों आरो गैया जानायनि जाहोना बेनो दिनै गामिनि दैदेनगिरिखौ रावबो मानिला गामिनि सोरबा फोरोंगिरिखौ बे फोरोंगिरि होननानै बेनि सायाव मानिनाय गैला आरो फोथायनाय गैला थ' मोनसे समावहाय बेबायदि सोरबा आइजोआ अजोंबा खारदों खारनायाथ' खोब गिदिरबाव सोरबा माने आइजोआ माबा ओरै माबा एसे माबा खोनादों होनबा बेखौ बैकट खालामना दोनदों थ' दिनैनि दिनाव कमप्लिटलि बियो जोंनि समाजनिफ्राय गामियारि ओनसोलनिफ्राय गोमालांबाय आरोखि नाम्बार 1 दा बिनि थाखाय बेबायदि दाय मावनो बेबायदि गोरोन्थिखौ मावनो जों गिलिया नाम्बार 2 थारमाने आं लेक्सार होबाबो बुङो जोंनि मानसिफ्रा धोरोमनिफ्राय लासै लासै दोरोदलांबाय थादों स्पेसियेलि जोंनि लाइमोनफ्रा दिनै लाइमोन गाबोन बियो बिमा जागोन बिफा जागोन जाहैया होमबा बेनो बिफा जागोन गाबोन बिफा जाहैगोन थ' लासै लासै जोंनि धोरोमारि सान्थौ धोरोमारि सानस्रि धोरोमारि गियाना गैला जालांबाय थ' धोरोमारि सानस्रि धोरोमारि गियाना गैया माने बेखौ अगियान होननानै बुङो धोरोमनि ओंथियानो जाहैबाय गियान धोरोम फालिनानै जाय गियान मोननो हादों बेखौनो इसोरखौ मोननो हानाय होननानै बुंदों थ' जोंनि लाइमोनफ्रा जोंनि बिहामजोफ्रा जोंनि बिफाफ्रा जुदि दिनैनि दिनावहाय जेबो जुदि धोरोमजोंनो जुदि सोमोन्दो लाखियाब्ला थ' बियो आवसारि जाखागोन बे मानसिया आवसारि जाखागोन दिनै बेनो जादों आरोखि दा ओंखायनो आं नैबेखौ बुंगोन थ' जोङो जेसेबां हायो जोंनि लाइमोनफोरखौ धोरोमजों जोङो सोमोन्दो लाखिहोनांगौ दा जोंहा दुलाराय बाथौ गौथुमाव दङ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादावबो दङ लाइमोन आफाद बाथौ गौवारि गौथुमावबो दङ लाइमोन आफाद बे लाइमोन आफाद बाथौ गौथुमनि गेजेरजों जों साफ्रोमबो लाइमोनफोरखौ जुदि बे बाथौजों बा बै ब्रह्मजों इसोर सिबिनायनि मुङाव जों जुदि सोमोन्दो लाखिहोनो हायोब्ला निस्सय बिसोरनियाव इसोरनि बे गियाना धोरोमनि मोनसे गियाना फैनाय लोगो लोगो बिसोर माने समाजनि जिथु बन्धन समाजनि जिथु सिमा बे सिमाखौ माने बारनो गिगोन आरोखि दा ओंखायनो जोंनाव दिनै धोरोमजोंबो सोमोन्दो गैला दिनै गोबां लाइमोनफ्रा गोबां आइजोफ्रा बेबायदिनो गामियावबो बेबायदि नेमखान्थि गैला नोंनि हिन्जावा सोरजों खारदों जोंहालाय मा गोदों गोलैदों आं सोरनि हिन्जावखौ लाना खारबोदों बेजोंलाय जोंहालाय मा सोमोन्दो दं नङा होमबा दिनै बेबायदि जादों दा बे बुस्थुआ जोंनिफ्राय जोबनांगोन जोङो जोंनि गामिफ्राव बेबायदि नेमखान्थिफोरखौ दानानै लाफिननो हानांगोन आरो जोङो जेसेबां हायो उन्दैनिफ्रायनो जुदि सोरबा बिमा बिफा दङब्ला होनबाय उन्दैनिफ्रायनो बै गथ'फोरखौ धोरोमारि सानस्रि धोरोमनि गियानफोरखौ होनो नाजानांगोन अब्लासो बे लासै लासै जोबलांगोन थ' आरो बिनि अनगायैबो दिनै जोंनि जिहेथु माने लाक्जारियास माने मेटेरियेलिस्टिक जिथु सानस्रि आध्यात्मिक स्पिरिचुवेल बे सानस्रिनि अनख्रुइ बांसिन जोंना लाक्जारियास मोनसे जिथु गोसो साननाय बे मेलेम ब्रेन बेबो जोंखौ माने बेबायदि लामाथिं थांनो बायध' खालामदों आंथ' दिनैनि दिनाव होनबाय सासे लाइमोना दे गावनि फिसायखौ गारनानै खारदों बिनि गुदिखौ नागिरब्ला खालि नैबेल' थ' बियो एसे माने
गावनिख्रुइ माने फिसायनिख्रुइ एसे माबासिनाव जाय माने गारियाव थिखांनानै फिदिंनो हायो जायहा थाखा फैसा दं जाय माने ओरै गोदान बोथोरनि बैसागोनि मागोनि ओरै बेरायहैनो लाङो जायनाखि मास मोनसेयाव 5,000 6,000 थाखा बिउटि पार्लाराव थांनायनि फैसा हरनो हायो थ' बेबायदि फिसाय नागिरनानै थांदों ओरै साइसखौ नुयो आरोखि नायोबाथाय मेक्सिमामखौनो आरोखि मेक्सिमामखौनो आरो बिनि अनगायैबो मा नुबावो दानिया सिख्लासा गथ'खौबो सासे हिनजाव गोनांखा हौवाजों खारफालांनाय नुयो दा बिनि आन्दोआवबो बेनो दङ एखेयानो लाक्सारियास जोंनि साननाय हनायफ्रा माने गारि गंसे नांगौ बिल्डिं नांगौ ज' देलायनो थाखा फैसा नांगौ ओरै बेरायनो नांगौ जायनि थाखाय जोङो माबाखौबो सिख्लासा हिनजावफोरखौबो गासिखौबो बुङाखै आरोखि जायफ्रा थांबाय बैसोरबो बे सानस्रिजोंनो बोरायब्लाबो थाखा फैसाखौनो नोजोर होनानै थांनाय बायदि नुहुरो आरोखि थ' ओंखायनो नैबे मोनफ्रोमबो बिथिंखौ जुदि फोजोबनो गोनांबा सासे सिख्लासा गथ'आ सासे गथ' गथाय थाखानाय हौवाजों जे खारफालांबाय थ' बिनि सायाव गामियाव मा बिजिरखो जेबो बिजिराखै नों नायबाथाय नुगोन जेबो बिजिराखै गामियाव बेथ' हिनजावा FIR होनानै दोनदों खोमा खिन्थु समाज हिसाबै गामि हिसाबै बिनि सायाव जेबो बिजिरनाय राहा गैया थ' समाजखौनो गिलाब्ला दा ओंखायनो बेफोर खामानिफोरखौ जोङो मावो आरोखि दानिया आंनि नोजोराव दा बेफोरखौ फोजोबनो गोनांबा जोंनि समाजखान्थिया थिग जानो नांगोन